आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोना जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ बिसोरनो रिपर्ट होनांगौनो होमबासो लागोन। 4,000 অধিক আমি মাস্টার চাকরি ইয়াতে দিলো এপয়েন্টমেন্ট দিয়া হল কোনো আঠানা পয়সাও ঘুষ দিব লগা হোৱা নাই। আজি বিটিসি সেক্রেটারিয়েটৰ চাকৰি দিয়া হল কোনো আঠানা পয়সাও ঘুষ। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्रि दैमार सारा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै बा इउपिपिएल सरकारनि हेंथायै दिनै मा बाथ्रा बेरफ्रु सारनाय खेंफोरथि होफैदों। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। स' बिस्रि दैमार सारा दिनै प्रमद बर'नि हेंथायै आरो दखान होनाय गलादारफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो लोगोसे मास्टारफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो एमपिफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो एमएलएफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो स' जोंहा मानव गेदेर बिस्रि दैमार सारा स' नोंथांमोना बिनि बिसय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै बिस्रि दैमार सारा प्रमदनि हेंथायै इउजि ब्रह्मनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो आरो गोख्रों खेंफोरथि होफैदों। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन। फारसेथिं जोंहा हाग्रा बिफान इएम रनजित बसुमतारी सारा बुंदों जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय साख्रिया दिनै बिटिआर एग्रिमेन्टजों जेबो सोमोन्दो गैया होननानै दिनै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारा बुंदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बेफोर गासैबो क्लिपखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नुलांनो हागोन। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला थारैनो जोबनायाव नोंथांमोना बुजिनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय जोंहा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्रि दैमार सारनि बिबुंथि लोगोसे रनजित बसुमतारी सारनि बिबुंथि। अब्ला आं दायो होग्रोगोन स्क्रिनाव जोंहा बिस्रि दैमार सारनि क्लिपखौ। स' नोंथांमोना नायनानै लाग्रो। आलादा रायजोनि थाखाय आन्दलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों। तेलेंगानाया जेला जायो होनब्ला बयबो बिदों बिपिएफआबो बिदों बिपिएफआ एबसुखौ लेंदोंमोन राजखान्थि हान्जाजोंसो थायानो ओंखायनो जों दोनथ'फैयाखै। जोंहा गभर्नमेन्टजों जायफोर टेकटक जादों गावसाबो जादों। जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो जिके पिल्लाइआ आलादा रायजो दाफुंनायनि खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टनो साबमिट खालामब्लानो बे आलादा रायजोनि समस्या समाधान जागोन। बियो दिनैबो दं डकुमेन्ट आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोना जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ बिसोरनो रिपर्ट होनांगौनो होमबासो लागोन। ओंखायनो मावहोआ दे होनबाय थाथ' नोंसोर माव 5 बोसोर जाबाय 2014 दासिम बेबायदि पिल्लाइ कमिटियाथ' बाददों रायजोआथ' बाददों जेबो मोनसे बिसोर खालामनो हायासै आन्दलन खालामनानैबो 5 बोसोराव। दा 5 बोसोराव जेबो खालामनो हायिया बे आन्दलनखौ दैदेनग्रा लिडारनि दाय ना हाग्रामा महिलानि दाय जाखो देलाय बुंलाय। आन्दलन दैदेनग्रानिसो दाय नंगौना नङा? नों जुदि आन्दलनखौ नेतृत्व होनो हाया नों जुदि गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनो हाया नों जुदि मोनसे स्ट्रेटेजि लानानै मोनफुं होनो हाया बे नोंनिसो टप लिडार जागोन ना जाया नों टप लिडार हिसाबै बेवहाय मानो हाग्रामा महिलानि दाय जाखो बिपिएफआ मानो दाय जाखो? दिनै एनडिपिआ रायगासिनो दं बुंगासिनो दं एनडिपिआ 10 बोसोर रायलायबाय सरकारजों आरो रायलायनानै जुदि नों मोनसेबो खामानिखौ आदाय खालामनो हायाबा बे दाया रायजोनि नामा बे दाया बिपिएफनि नामा? बे जाबाय लिडारफोरनि दाय। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो संग्रामिमोन आन्दलन खालामदोंमोन बिएलटिखौ दैदेनदोंमोन बिथाङाबो सरकारजों सोरबायदि रायलायदोंमोन बिएलटिआबो नाथाय 3 बोसोरावनो रायजोफोर बे रायलायनायखौ फोजोबनानै बे बिटिसिखौ लानानै फैदोंमोन बर' रावखौ एथिकेलाव सोदोंमोन सिआइटिखौ लाबोदोंमोन जोंनि बेवहाय गोदान बाक्सा चिरां उदालगुरि मोनथाम जिल्ला बिथाङा दानानै होनो हादों बेफोरखौ दा मावफुंदों। बिनि उनाव गभर्नमेन्ट जादों हाग्रामा दालां दैजिं फेस्टिभेलिटि जादों बे दलंखौबो बिथाङा मावफुंनानै साहानि मानसिफोरनि थाखाय बिसिबां मोनसे गोदान जिउ लाबोखो बे गासैखौबो बिथाङा 3 बोसोर सावरायनायजों फोजोबनानै खालामदों। बिथांनि कौशल बुद्धि खायदा बियो बेजों जादों आरो बिसोरो 10 बोसोराव गावसा लिडारफ्रा मोनसेबो खायदा बुद्धि बाहायनो रोङासै खामानिया जाफुङासै दा गावसिनि जायिया मालायनि दाय जाबाय। मास्टारफ्रा आन्दलन खालामनायाबा दाय दखान होग्राया आन्दलन खालामनायाबा दाय एमएलए एमपिआ आन्दलन खालामनायाबा दाय बुजिबाय। साख्रियाथ' बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्रि दैमार सारनि भिडिअ क्लिपखौ लोगोसे इएम रनजित बसुमतारी सारनि क्लिपखौ। दिनै बिस्रि दैमार सारनि बुंनाय बिबुंथिया जानो हागौ फुराना फटेज नाथाय फुराना फटेजआ दायो जागासिनो आरो जाफुंगासिनो आरो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा गासैबो सैथोआव बेरखांगासिनो। स' बे क्लिपखौसो आङो नोंथांमोननो लाबोदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ मा बुजिखो स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।